दे बुंदो सिखाखौ दानहां दानहां खालामब्रा हायाव स्टप यावबो ओइ टकटाखौ ओंखारलाय जोंनि बाथौ सिबिसालिया आफा जोंनि बाथौ सिबिसालिया आफा जोंनि बाथौ सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम जथा सेरजानि बेखौ खेवखादो खुन्दुंखौ खेवखादो सिदायैनो हमनानै लाथाव मोनथिनो हाखांबासो बे दहायनि बायदि दानहां दानहां खालामनाय बायदि जालायगोन आरो बे मोनफालां खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंहोनानै खुलुमो आरज गाबो जों आफा
गोथौद्राय जाबाय नामा बांद्राय गोथौबा जासिगोन दे ओइ गान्थिसिम होनांगौमोन खोमालै